हेलौ लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबावबाय ओमफ्राय दिनैना भिडिअआनो बोरै जालाजोबखो माबा सियार बाननानैसो फैलाजोब्बाय नै आरो थोरसिबो लाबोदों मा थफ्ला लाखाथाय गोसोम ओमफ्राय जों दा बहा थांनो नागिरखोथाय नायलांबाय थाबानो जाबाय। बिनिफ्राय लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थादो आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो, लाइक शेयार खालामदो। बिनिफ्राय आयौ बबेथिं थांनो फैमारखो जोङो मोनथिया फैदोंबाबो नै माबा दैसो मोनला फैबाय। ओमफ्राय जों थांबाय थानोसै गोलैबाथाय सेसखा आयौ दैसो बारला फैबाय जों नै मा जाखो दिनैनि भिडिअआ नायलांबाय थायाबा मिथिनाय नङा लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय। नै माथो सिनोसै गासिबो भिडिअआ दिनैना जोबोर इन्टारटेनमेन्ट जागोन लोगोफोर। नोंथांमोनजों इन्टारटेनमेन्ट खालामनो थाखाय जों दिनै बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। आंजों लोगोसे सासे फंबाय दं नै बेजों आंजोंनो बे भिडिअखौ खालामगोन जों दिनै सानैजोंहाय। जायगाखौनो नागिरना मोनासै आरो बिनिफ्राय न'आवबो मानसिफोर दं बिराद दावराव आरो बिनि थाखायनो जों खारबोनांबायसो भिडिअ बानायनो जायगा नागिरफैबाय आरो ओमफ्राय दैसो बारलाबोबाय जोङो। गोबोरखिबो दं जलालै सेस र' दसे थाथ'। लोगोफोर जों भिडिअखौ स्टार्ट खालामसै। बिनिफ्राय नै साफा गंफा थोरसि लानानै फैबाय जों गंफा लानोसै। बिनिफ्राय पट चेलेन्ज थारमाने जानाय बादिसो जोंनि भिडिअआ चेलेन्ज खालामगोन जों सानैजोंहाय। बिनिफ्राय चेलेन्जआ नैबेहाय दङ नायलांबाय थादो नोंथांमोनहा। ओरैबायदि इन्टारटेनमेन्ट खालामगोन जोङो भिडिअखौहाय। नोंथांमोनजों इन्टारटेनमेन्ट खालामनो गोसो जों बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय लोगोफोर। जोबजासिम नायलांबाय थादो भिडिअखौहाय। नोंथांमोनहाबो मिनियाबालासिनो थानो हानाय नंखाया आरो दिनैनि भिडिअखौ नायनानै। ओमफ्राय चेलेन्जआ नैबेहायनो दं नायदो साफा मोनफा हांलाय। नै चेलेन्जआ नायदो र' जों जिरनोसै बेखौ चेलेन्ज खालामगोन जोङो। नै माबेलाय हांसो गारमा ना मैसो गारमा होनो ना लेडिस फिंगार होनो बेनो आरो चेलेन्जआ। नय आंना मानि मोनसे खम नयथाल' मा जाखो बे होनबा 1 2 3 4 5 6 7 8 9 1 2 3 4 5 6 7 8 9 10 मोनसे बारा जाबाय। बारा जानायखौ प्लास्टिकआव सोनानै नयथा लोगोफोर थारमाने सासेना 10था आंना 9था बिनिफ्राय जों समान लाबाय नालाय मोनसेखौ फिउ नांला बारा जाबाय नालाय बिनिफ्राय जों 9था लाबाय। चेलेन्ज खालामसिगोन एबाराव लोगोफोर नायबाय थादो बरिया जाखागोन लोगोफोर। जों एबाराव स्टार्ट खालामजेनसिगोन। बिनिफ्राय चेलेन्जखौ बोरै खालामनो टाइमबो गैया जिखुनु जानो हानायनि सायाव लानोसै आरो जोङो टाइम लाला जिखुनु जाय फोजोबग्रोनो हायो बेनो उइनार आरो। बेनिफ्राय जेनग्राया मोनसे पानिशमेन्ट दं बे दा खेबबाय थानानै दोननाय भिडिअ स्टेन्ड बेनिफ्राय जिरायग्रा सियार गंनै बेखौ न'सिम लांनांगौ आरो जेनग्रानि पानिशमेन्ट बियो। ओमफ्राय देरहाग्रा बिन्दास थाबायलांदो आरो गोसोबादि। बेनो जाबाय लोगोफोर चेलेन्जआ। जों स्टार्ट खालामसै। नोंथांमोनहाबो भिडिअखौ नायनानै इन्जय खालामदो लोगोफोर। दानिया नै जों जासिगोन भिडिअखौ इन्जय खालामदो लोगोफोर नोंथांमोनहाबो। जों स्टार्ट खालामसै। टाइमथ' गैला बेनिफ्राय जों गोसोबायदि लाबाय आरो जाय जाखांग्रोनो हायो बेनो उइनार जानोसै। ओमफ्राय जेनग्राया पानिशमेन्टआ बेनोसै सियार गंनै आरो बै भिडिअ स्टेन्ड मोनथाम बुस्थु लांनांगौ आरो न'सिम। जों स्टार्ट खालामसै लोगोफोर भिडिअखौ बिदिबा दे रेडि 1 2 3 सानसै जेनेबा सानैबो समान सानसै। एबारनिफ्राय स्टार्ट खालामसै। 3 सानसै जों 1 2 3 होननानै बिनिफ्राय 3 जानाय लोगो रेडि बिखा गुरलुब मोनलायदों थारमाने सोर देरहागोन। पानिशमेन्टआबोथ' जि गिदिरखा बेसे गोजान सियार थिखांनानै लांनांगौ थैखाबाय। आं देरहाबा हामगौ इसोर दे
एक मोनफाब्रा सानैबो दे एक दुई चेन Oh no 그냥 봐봐. 한번 하고 그냥 먹어. Moonpam. Kalau cobain kamu jangan neng lah. Para kila kalam jangan wah tuh dia neng lah. Trên mấy lứa phật bị hai ra vậy. Ở đây mình thấm đậm trong mình khảo quan nữa phật bị niệm rai finger và garma và papor này và mà vậy thì mới nữa rồi. Gia này gubra mình bây giờ khai sinh dân. Gia này cũng bây giờ bên ngoài bên kia bây giờ thì vậy. Rai ओंखाम जानो हानाय नंला जों फुरा गोब्रा मोनजोबबाय ने खुगा सिङाव आरो बिनिफ्राय थावजों सावनाय ना जाखाबाय उदैया गेस्ट्रिकसो जासिगोन जों नस्था चेलेन्ज खालामनानै गैयानो खुगा सिङाव दोला फैजोबबाय गालथावहाय गोजौआवहाय सालायाबो नै गोबा मोनलायलायबाय जालायखासिगोनसो जोङो ओंखाम जानो हायसो खालामनानै लाबाय बिनिफ्राय नस्था चेलेन्ज खालामनानै ओरैबायदि खालामनानै लाबाय जों लोगोफोर गैखालानो साफा खोलाबजोबबाय गोजौआवहाय खुगायावहाय ओंखाम जानायाव बिराद प्रब्लेम जासिगोन जों बानलु आलौसिगोन बिरादनो संख्रि नांबानो आलौसिगोनसो दोलाबजोबबाय खुगा सिङावहाय बेनिफ्राय लोगोफोर भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्ट खालामनानै बुंबानो जाबाय कमेन्टआवहाय कमेन्ट हरनो दाबावथार लोगोफोर भिडिअखौ नायनानै बिनिफ्राय नोंथांमोना दिनैसो जाय चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदो बिनिफ्राय लाइक शेयार खालामदो भिडिअखौ मोजां मोनोबा नोंथांनि लोगोफोरनो बिनिफ्राय नेक्स्ट भिडिअआवहाय गोदान भिडिअआवहाय लोगो मोनफिनबावगोन थाबैनो बिनिफ्राय नेनानै थाबाय थाबानो जाबाय लोगोफोर भिडिअखौहाय बिदिब्ला जों भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै ससे खालामलांबाय थाबावगोन आरो बै दै बारजासिम थारमाने पानिशमेन्ट दङना सोरमोनलाय पानिशमेन्टआ नैबे मोनसिगोन पानिशमेन्टखौ बेहा जेनबाय नालाय ओमफ्राय नै बोथोराबो अखासो गोरलै गोग्लैलायबाय ओमफ्राय लोगोफोर आं डिसक्रिपसनावहायबो चेलेन्ज भिडिअनि लिंक होनानै दोनगोन आरो सिगांबो जों बेजों आंजोंनो मोनसे चेलेन्ज भिडिअ खालामखांबाय मोनसेथ' नङा मोननै दङ आरो आं मोननैनि भिडिअ लिंकखौबो डिसक्रिपसनाव होना होगोन नोंथांमोनहा नायफिननो गोसोबा नायनो हागोन आरो सोर नायाखैमोन मोननै दङ मोनसेयाबो बेबायदिनो फिंगार हांसो गारमा चेलेन्ज खालामनायमोन ओमफ्राय बिदिनो दै लोंनाय माबा माबि मोननै मोनथामसो दंदेरोमोन आरो ओमफ्राय मोनसेया चाउमिन चेलेन्जमोन मेगि जानायमोन आरो आं डिसक्रिपसनाव होना होगोन मोननैनि भिडिअ लिंकखौबो नोंथांमोनहा जाय नायफिननो गोसो नायफिननाय आरो बिराद मोजां जादोंमोन आरो सिगांनियाबो बिदिनो एन्टारटेनमेन्ट जादोंमोन ओमफ्राय दिनैनिखौबो आसा खालामबाय नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनबाय होननानै बेनिफ्राय नेक्स्ट भिडिअआवहाय थाबैनो लोगो मोनफिनबावसिगोन लोगोफोर जों भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो खुलुमबाय बाय बाय नै जेनग्राया खनथुमनागासिनो थोरसिखौ प्लास्टिकआव सोबाय ओमफ्राय बेनिफ्राय स्टेन्डखौ लानांगौ बेहा ओमफ्राय बेनिफ्राय सियार गंनै आंहाथ' बिन्दा सिगांसिगोन आं फैबाय थादो नोंहा थाथ'रा
बान्थाखौ मोनबाय बेहा जेननायनि थाखाय। Oh no! Punishment. नै बावहाय हाजो फिसा दंबावो बे हाजो फिसायाव गाखोबावनो लुबैयो बिदि सियार लानानै सोर गोग्लैबा आंखौ गालिननानै